Ai ơi, ai ơi, ai ơi, 아야부 소리 베이크마 아유 마카레나 가이드 우리야 이슬 너는 많은 사고는 아들 너희 지금 바동 바지 잠깐만 마트 예 바지에 산에 베리 그만 아유 바자이 누이 누수양아 우리 사랑하래 시그나 바지 맞아요. 라네 땅 아용 걸리는 당. 바지 산에 비딩 나와 바지. 마칼리 당은. 탕 아용 걸리는 비당. 아용 가미오 탕등 아용. 아이 걸리는 비당. harus tanagan jangan ya bugia nah ayo ngau budang dagang yo serano muncang nagri tak aduh bazai ang nangko harus nang gini mensidang bazai bang ang harus hanai nuwa Fuya kay bulu babu, mabaray kami ni sir ba? Say ko muna bikulan nila labo. Hani ba siro? Mabaray. Nang tuon na ni hasan na ba tanay? Ninay, ang dami sir ko muna say ko muna bikulan nila labo siyang. Abo. Aboy. Abo, jang punya ayang buri ko nudung nama. जोंहा नाव दङ थां 아용 마사가 파글리 아용 마지야 사드는 마사드는 아용 우리 샤스들은 마지니야 타나가야 그 닭고기 타등 푸이 마카라이 우리 사드는 토로로로 로왕부랑니 푸이 맛바리 푸이 아유 너는 사바인바 송지야 그는 마트 미시방 그보자고 사내라이 능탕탕나는 사등 아유 능탕나라 사등 아유 시대하는 거 시대타는 비긴데 물어보네 너 혼자 내가 한거 되네 물어보네 자네 농라바이 들면 들리는 아보 한가리 혼나기리든 농아블라 바타브라 가지 잘한다 그보 보자베 모자베 농라바이 지면 내양에 시체만 그보 나 만시야 피자야 감자베 로로랑 탕니 마바리 다리 부르면 나바이 그만
आबौ जाथि आबौ न'आव दंना ए आबै गावदांसो माथो मामोन आबौ फिसा नोंनि गारिखौ नांगौ जादोंमोनलै मा जाखो आबै आबौ बिहामजो आंना सानाया बारा जादोंलै हस्पिटालाव लांनांगौमोन गारिखौनो मोनाखै गंसेबो ए आबै गारियाथ' गैया मिटिङाव लांदों दिनै मिटिंबो जाबायना गारिफोरा मिटिङावनो लांजोबदों गासिखौबो मा जाबावनो होनबा फिसा बाइकआव थांनो हागोन ना हाया बाइकआव थानो हायोबा आं लाना थांगोनथ' आबौ बाइकआव गाखोनो हानाय नङा खोमालै सम जाथारबाय बाइकआव गाखोनो हानाय नङा सोरखौबा सोंबावदोंमोन आं सकफोरावबो गैयानो दिनैथ' गारि मोननायानो गोब्राब जागोनलै आबै रनाय आं खेबसे खबर लाना फैबायनि सकफोराव सोरनाबा दंलाबायो नामायो दे जागोन दे आबौ गारिखौ मोनबोला नोंसिनियाव लाना थांगोन आं डाइरेक्ट दे मा खालायबावनो दे आङो गंसेबो गारि मोनला माबायदि लांनो आं दा हस्पिटालाव बिहामजोखौलाय आलाय सिलायनो आफा इसोर खेबसे नायहरदोलै खर' थिखांनानै आफा दे बिहामजो धैर्य हमनाय दे नाजाबावनाय फैथारसिगोन बियो एसे नुहुरनाय बायदि मोनबाय आं दे बोलो हो दे बिहामजो आयौ इसोर मानसियानो माथो फिटसो जाबाय बिहामजो ओइ बिहामजो इसोर मा जाबावगोन दा आबौबो मोनफैयासै दाबो मा खालायनो दा आङो आयौ फैबाय गथ' फैबाय बिहामजो गारिखौनो गंसेबो मोनासै सकसिमबो थांदोंमोन आं आब' नै आयौ आंनि फिसौला इसोरनि अननायाव मोनबाय दे नै आंनो हर आब' हौवासामोन मा आंनि फिसौला मा गैला आबौ सना फिथर आंनि आयु आबौ सना आंनि आबौ फिसा जोंखौ निमाहा आबौ नोंखौ जों बे संसाराव लाबोनो हासै आबौ इसोरा उनथाबाथ'ना आबौ जानाया बे संसाराव फैनानै मेगनखौनो खेवस्लाबनो मोनासै उदैयावनो थैनांबाय बेसेराया उनथाबाथ'नो आबौ नोंखौ बे संसाराव लाबोनो हायासै जों आबौ निमाहा होदे जोंफोरखौ आबौ मा जाखो आयै अबाव आंनि गथ'आ मा जानाय गथ'आ बाव बिहामजो आयै मा जाखो मानो गाबदों आयै बिहामजो जों बासायनो हायासै गथ'खौ मा आयै मा बुंखो नोङो हौवासामोन बिहामजो नयल' जायल' नयो हौवासामोन आंनि आबौमोन अबाव आंनि फिसायाबो आं नायगोन आं आयै अबाव आंनि फिसायाबो अबाव आंनि फिसाया नै आबाले आबा सना आंनि जिउ आबा सना बेसेरा सम थानायावनो गथ'खौ हस्पिटालाव लांनो हानायमोनब्ला गथ'आ दिनै थांनानै थागौमोन आबालै आबा
मानो बेबायदि जाखो बाबा आंनि गथ'आ जोंनि गोरोन्थिनि थाखाय थैलांबाय बेचारा आमाया नायनो जायलानो इसोर नों आंनि गथ'खौसो बुथारनो मोनबाय इसोर लांबाव नोङो आंनिफ्राय जाजानांगौ गासैखौबो लांबाव आंनि हौवाखौबो लांबाय आंनि गथ'खौबो लांबाय लांबाव नोङो